Hello logoफोर बरमा कलेज अफ फ्रेशार्सजों फ्रेशार्सखौ नायनो थांनि कालचारेल श'खौल' नायगोन ग्रोबनो बेनिफ्राय जों दा रुमाव दं जाहैबाय सन्तोष बेबो सल' खनो बेनि सल' खननाय जुदि खननाय जायोबा बेखौबो भिडिअ खेबगोन भिडिअ खेबनानै मोनसे बेलेग चेनेलाव आपल'ड होगोन नाथाय लिंकखौ होगोन दा बेयाव सोर सोर दं अके दं जों गासिबो बेथिंजाय दुगैबाय दं बाखि बेफोरखौ इगनर खालाम बाखि जों दा थांनोसै 6th सेमनि एग्जामखौ होखांनायनि उनाव थांनाय जायाखैमोन बिसोरबो फैयाखैमोन बिसोरथ' जों जेबो 1 year सिनियर नायनोसै बरिया लाइन बाखिफोरा राम राम हेन्डसेक कलेजाव थाङा थांनि दसे जानानै मोसायाखै माजोन बाबु थिगादार आंनियाव जगोन Masuk boleh, kapse. Dandise vlog, betingja, gedem. Bisa konten GT 650 lamna gedem ini beri film kan lagu ber. Entah mana like kamu aja. Masuk boleh kapse. Oke. Miti dah, deh. Boria. Deh miti dah, be boria solo kono. Entah mana beni bu video lagu kan. Entah mana benai benjar be Santos. Jadi lagu bertemu kaci be. Ra. Oke, tani ya. Soni sih. Hei, saya apa nih orang ngeselin yuk, ang dalam kali. Langgenang langtarkan. Kalau langsir lagi ber, kamai dong. Nah, lebar, betul left side pinjanya, kolesnya. Beda Boraibai 50 Freshmen social ceremony, formal class, bye. Beda main lama ni fry gate, main gate college ni main gate. Okay. Ma. Sampai. Beja pemain formal college ni gate lagu for. Beli saya jeng dah kami sih. Beja. Betinja canteen, betinja auditorium. Ang kebaikan.
बेफोरबायदि उनखिजा मानसियानो गैला माने डाइरेक्ट सिगांखिजा थांजोब्बाय दासुर जाखांबाय जाखांबाय जोंनिया खालाय जाबाय टेबोला मोनबेसे मोननै बेयाव मा मा मिक्स दं माने फैसा होलायनाङा इदि आरोना माने बाहायबा रायलायखायो अ इदि जायो जोंहा मोसानो चान्स गैयामोन लोगो बोराइ जों मोसानोसै आं मोसाया आं खेबगोन इसोर मोसागोन इसोरनिखौ खेबनोसै आं दिनैनि प्रेसारसा बोरै थांखो रायजो राजा नोंथांमोना दिनैनि जाथायखौ माबायदि मोनदों नोंथांमोना नायनो हागोन दा जोबथ'बाय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय नै आदाया दानि नोंसोर माबायदि जादों बेखौ खोन्थिदों जै जोब्बाय लोगोफोर जों साफा सानैल'सै एकदम बुरजाथार ओंखारलांनायखाय जोंबो हुलुस थुलुस जानायखाय जोंबो ओंखारलाङासै जेराव ओंखारनायखाय
बेनो जाहैबाय जोंनि अडिट'रियाम हला फरमा कलेजनि लोगोफोर भिडिअखौ कपिराइटनि थाखाय ससे होगोन जाहाथे नोंथांमोनाबो नायनानै इन्जय खालामनो हायो बेनिफ्राय फुल भिडिअखौ आं बेलेग मोनसे चेनेलाव होगोन बेनिबो डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन बेनो लोगोफोर ससे नायलायदो हेल' लोगोफोर सफैबाय दिनै ससे खान्दा भिडिअ खालामबाय जाहाथे फ्रेसार्सखौबो नायनो थांनाय बादिनो एसे भिडिअ खालामनो होननानै बेनिफ्राय लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानो ससेल' जाहैबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर नेक्स्ट गोदान भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन थेंक इउ बाय बाय